खुलुमबाय आंनि साफ्रोमबो बिटिआर इनफ' स्टुडिअ'नि फेमिलिनि नोंथांमोन जायफोरनाखि दिनैसिम आंखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होबाय स' बिथांमोननिसिम आं रोजा रोजा गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय जासिबाय जे मिजिंथियो नोंथांमोनाबो उननि समाव माबाफोर मावनो लानाय थांखिफ्रा जिउआव साक्सेस जाफुंनो हाथों नोंथांमोनाबो गाव गावनि न'खर संसाराव गोजोन खौसेथि लाबोनो हाथों आरो जायफोर फरायसा बिथांमोना फरायनानै माबा मोनसे सिमांखौ साक्सेस खालामनो हाथों बेखौ आं अके फैदो आंनि गुबै आइडिया बेनो लोगोफोर स' थांनाय 5 जुनावहाय रङियाव मोनसे अल बट' इउटुबार्सफोरनि मोनसे लोगो हमलायलायनाय बे मोनसे हाबाफारिखौ लानाय जाबाय दा बे हाबाफारियावहाय नङा होमबा मा बाथ्रा रायलायखो निश्चय मिथिनांगौ दङ इभेन रावबोथ' दाबो लाना फैयाखैना आङो बाहाय स' बेनिखायनो आं ए टु जेड आं दिनै खिथा नायदों दै मा रायलायदों मानो लादों आं बेखौ ना आं ए टु जेड खिथागोन लोगोफोर दै स' नोंसोर जोबजासे नायाबा जानाय नङा खिन्थु आं खायो बे भिडिअखौ दस्रा भिडिअखौ जोबजासे नायाखैबाबो नैबे भिडिअनि थाखाय नोंथांमोना जोबजासे नायदो होमबानो एकदमबारे साफा राफा क्लियारखौ नोंसोर मिथिनो मोनखासिगोन आरोना मानो लामारा प्रग्रामखौहाय मा उद्देश्य लानानै लामारा बिनि डिटेलखौ दिनै नोंसोर मिथिनो हासिगोन आरोना स' फैदो आं स्टार्ट गुबै बाथ्राया बेनो लोगोफोरना दिनै जों मिथिगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां इउटुबारफोर दङ होनबाय नङा होमबा बाट बेवहाय जोङो दिनैसिमबो मोखांजों मोखां नुलायलाया नङा होमबा माने जों इउटुबावल'सो नुलायलायो इउटुबावल'सो जों महर मोखां नुलायो फेस टु फेस थारमाने जों लोगो हमलायलायनाय जायाखै आरो स' नोंथांमोनाबो नुखादोंना गुबुन हारिफोरखौ माखासे बिथांमोना मोनसे ग्रुप जालायनानै बिदिनो मालाबा लोगो हमलायलायनाय बेफोरबायदि मोनसे हाबाफारि लायो आरोना आरो बिसोरो गावबागाव माने कपारेसन होलायो आरोना स' बिदिनो जोंनाबो जेनेबा बर'फोरनि गोबां जायफोरनाखि इउटुबारफोर दं उन्दैयानो जा गेदेरानो जा नङा होमबा जों गावजों गाव सापर्ट होलायनांगोन ना होलायनाङा निश्चय होलायनांगोन स' बे उद्देश्यखौ लानानै बाहाय माखासे माने बिथां फंबाय प्रकाश नार्जारि बिनानाव गेमस्रिमोन आरो फंबाय मेहेर औवारि आरो प्रान्जल बिथांमोननि माखासे लिडिं खालामनायावहाय जेन'बा बिसोरनि माने गावजों गाव सावरायलायदों आरोना बाहाय सासेजों डाइरेक्ट स्टान्थ' लानाय जायाखै माने बयबो बिसोर माने सावरायलायदों आरोना सावरायनायसो लानो हादों नङाबा हारसिङै बोरै लानो आरो बाथ्राया जाहैबाय मा बिदि प्रग्रामाव जुदि साक्सेस खालामनांगौबा मोदोम गुदुं मानसि नांगौ नाङा मोदोम गुदुं मानसि थाग्रोनांगोन होमबासो बिसोर लिड खालामगोन ना बिसोर बुथुमगोन ना मानसिफोरखौ दा नोंबो आंबो जुदि मोदोम गुदुं जालायाबा खालि खुगायावल' बुङो लोगो हमलायनांगौ मिट जालायनांगौ बिदिबाथ' जानाय नङाना स' बिथाङा दिनै जेनेबा फंबाय प्रकाशआ बेखौ जेनेबा लिड खालामबाय मोदोम गुदुं जानानै स' बे हाबाफारिया साक्सेस जाबाय दाना मा रायलायखो फैदो आं ए टु जेड बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर नै ओरैबायदि जादोंना जेन'बा बावहाय जोङो फार्स्टआवनो रायलायदों जे इउटुबाव हमना लादो जोङो इउटुबखौ जोङो जुदि सालायनांगौबा जोंनो माखासे नलेजफोरबो नांगौ निश्चय ओमफ्राय नों मा इउटुबनि सायाव जेनेबा नों मा कन्टेन्ट लाबोगोन दाना नों कन्टेन्टखौ सिन्था खालामग्रा मालाबा डाइरेक्ट इउटुब चेनेल खुलिबाल' जायाना नों कन्टेन्ट लाबोनो हागोन ना हाया बे आयदानि सायाव बेखौबोथ' नोजोर होनांगोन ना स' नोंनि कन्टेन्टनि सायावसो भिवारफ्रा जेन'बा नोंनि माखासे कन्टेन्टफोरखौ नायो भिडिअफोरखौ नायो बे आरोना स' बेनिखायनो इउटुब इडुकेसननि सायाव जेन'बा बेखौ जों गोबां गुवारै जों सावरायलायनाय जाबाय सावरायनायनि गेजेरजोंहाय दिनै निश्चय बेवहाय जायफोरनाखि बाहागो लादों जे 200 जननि बारा सुबुंफ्रा दिनै बे प्रग्रामावहाय बाहागो लाहैदोंमोन स' बावहाय गोबां माखासे मानसिफ्रा दिनै गावजों गाव कपारेसन होलायबाय बे रोङैखौ बे रोंबाय नङा होमबा बे मोनसेखौ बिनिफ्राय मोनथिलायनाय जाबाय आरोना आरो बेजों लोगोसे जेन'बा इउटुबाव माखासे सोलोंनांगौ दं सापस हमना लादो मालाबा नोंनि चेनेला हेक जाबायलायनो बिदिथ' जायो नोंथ' जायाना बुंनो हायाना दिनै नोंथांमोना दिनै हिन्दीयाव नुदों गोबां माखासे गिदिर 2 मिलियन गाहाम साबसक्राइबार थानाय माने इउटुब चेनेलखौबो दिनै हेक खालामो मिथिबायना दा बेफोरबायदि समाव जों बोरै मदद होलायनानै गावजों गाव मदद होलायनानै जेन'बा जों बे चेनेलखौ जों बोरै मोनफिननो जों बेखौ जेन'बा जों प्रेसार होनांगोन ना इउटुब टिमखौहाय स' बेखौ जों बाहाय रायलायलायदों आरोना बाहाय जोङो रायलायलायनायनि गेजेरजोंहाय जेन'बा सोरनिबा इउटुब चेनेलखौ जुदि हेक खालामोबा गासैबो जों ज' लोगो नांलायलायनानै बेहाय जानायखौ दं बिदि ज' लोगो नांलायनानै गासैबो जेनेबा टुइटारावहाय जेनेबा टुइट खालामलायबाय आंनि चेनेला सापस हेक जाबाय बेखौ जेन'बा सोरबा आंनि जेसेबांनाखि इउटुबारफोर दङ बिसोरो बयबो टुइटारावहाय माने टुइट खालामनानै होजोबबा अब्ला बेनिफ्राय बिथांमोना इउटुब टिमा दिनै मिथिनो मोनबाय आरो नोंनि माने चेनेलखौ मोनफिनगोन आरो स' बेफोरबायदि माखासे पलिसिखौ बाव लानाय जादों आरो बेनि गेजेरजों ओरैबायदि लानाय जाबोदों मा हमना लादो दिनै आङो क'क्राझारनि आं मालाबा चिराङाव थांगोन बाक्सायाव थांगोन उदालगुरि थांगोन धेमाजि थांगोन सनितपुर थांगोन गलाघाट थांगोन गहपुर थांगोन नङा होमबा बा बे आसामनि मोनफ्रोमबो खना खनलायाव जुदि जायगायाव जों थांलायोब्ला बावहाय जेनेबा जोंनि साफ्रोमबो इउटुबार लोगोफ्रा गावजों गाव क'पारेसन होलायलायनाय आरोना क'पारेसन होलाय मालाबा मोनाबोबाय नङा होमबा मोनाबोबाय जायगा गैलानो जेनेबा सापस मोनाबाय आं बाहा थानो फेसबुकफ्राव लिरबाय आं उमुगनाव फैदोंमोन आं मोनाबाय थानो जायगायाव उसुबिदा जाबाय अके लकेलनि मानसिया जेनेबा आं क'क्राझार हिसाबै आङो कल खालामबाय बेनावहाय जोंनाव फैदो जोंनाव थालांदो हरसे स' आं बेखौ बुंबाय बा बिदिनो आं मालाबा बाक्सायाव थांगोन उदालगुरि थांगोन आं जेनेबा धेमाजि थाङोबा दाना आंबो मोनाबोबाय थानो उसुबिदा जाबाय बावहाय आङो फेसबुकफ्राव होबाय बा बे एरियानि इउटुबारफोरखौ आङो कल खालामबाय बिनि उनाव मा जाबाय दाना बिसोर आंखौ हेल्प खालामगोन ना खालामा आंखौ खालामगोन निश्चय गावसिनि न'खराव आंखौ लाखिगोन स' बेफोरसो रायलायदों आरोना ओमफ्राय खुनु मिसआन्डारस्टेन्डिं जालायाखै ओमफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय मा सिरियास बाथ्रा नै बेखौबो रायलायदों आरोना
जेन'बा जों इउटुबार जों मालाबा कन्ट्रभारसि जालायबाय न' डाउट थांबाय आरो ना जेन' बेखौ आरो जों फिन आंनि रिपिट खालामफिना इउटुबाव आरो बे कन्टेन्ट लाना फैफिना मानोना रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे दुखु मोनो आरो ना बिदिबा नोंसोरथ' बुंनो हाया जानो हागौ बा दुखु मोनो रायजो राजाफ्रा जेन'बा मानो बिदि इउटुबारफ्रा गावजों गाव मानो बेफोरबायदि कन्ट्रभारसि जालायबाय थादों मानो सोंखोरलायबाय थादों बेथ' नङा बे नङाना जेनेबा साप'ज नों सासे वान अफ दा इउटुबार दै नों सासे इउटुबार जाबाय जेनेबा साप'ज नोंथ' पाब्लिकफोरनो माबा मोनसे बोसोन होगासिनो दं ना माबा मोनसे सुबुरुन होगासिनो दं ना माबा मोनसे नलेज नों शेयार खालामगासिनो दं ना माबा मोनसे नों रोंनायखौ जुदि शेयार खालामगासिनो दं बाट जुदि नों बेबायदि शेयार खालामग्रा जुदि मानसिया जुदि कन्ट्रभारसि जालायबाय थायोबा इउटुबारजों इउटुबार जुदि कन्ट्रभारसि जालायबाय थायोबा बे मोनसे साक्सेस जानायनि लामायाव फैयाना अबा नोंखौबो बै भिउवारफ्रा बा नोंनि साबस्क्राइबारफ्रा नोंखौ साननांगौ जायो हाब माबायदि गोसोनि मानसिलै बियो नङा होमबा बेसेबां माने इग' माइन्डनि मानसिलै बिदिखौ सानगोन ना निसय सानगोन स' बावहाय सोरबा सासेया जों बाहाय माने मा खालामलायनांगौ मा होननानै बुङो सोरबा सासेया बेखौ एसे माने गंबायनानै थानांगोन आरो लोगोसे बेखौ बेफोरबायदियाव मिडियायाव होनलायनाङा आरो ना बेखौ नों बाय फनजों रायलायहरदो बाय फनजों रायलायदो ओमफ्राय बे बाय फनजों रायलायनायखौबो नोङो फेसबुकाव होफिननो नाङा इउटुबाव होफिननो नाङा जोंना बिदिबो जादों जेनेबा बाय फनजों रायलायहरदोंमोन बेखौबो नों इउटुबाव माने शेयार खालामना होबाय बे नङा आरो ना बेवहाय बेफोरखौ मिथिनो मोनो आरो ना दा बावहाय जों गोबां माखासे नलेजफोर मोनदों आरो ना आंथ' गोदान हिसाबै जेनेबा आंनाव दा साबस्क्राइबारा जेनेबा होननानै 2000 साबस्क्राइबारल' दङ ना लोगोफोर 2000 साबस्क्राइबार दं बाट होमबाबो आं दिनै मा खालामदों आङो माने सेक्रिफाइस खालामगासिनो दङ आङो आंनि इउटुबाव फैनायनि मेन उद्देश्यआनो बेनो आरो ना आंनि रोंनाय आंनि नलेजफोरखौ आं शेयार खालामनानै होनानै गुबुननो माबा मोनसे जिउआव माने मदद मोनो नामा आंनि मेन उद्देश्यआनो बेसो लोगोफोरना आरो जुदि आंनि चेनेलाबो जुदि ग्रथ जायोबा आंनि थांखिया बेनोखा जे आङो आंनि इउटुबनिफ्राय खामायनाय माखासे रांफोरखौ आंनो समाजाव आं दान होगोन समाजाव आं गोरिब गुन्द्रा मानसिफोरनो आं होगोन सोरबा फरायनाय सोरबा मानिबा आं होना बे आं उद्देश्य लानानैसो आं इउटुबाव फैदों दै लोगोफोर स' बेनो आरोना आरो नोंथांमोना मिथिखाबाय बै रङियाव जानाय गासैबो इउटुबारफोरनि गेजेराव लोगो हमलायनायनि बाथ्राखौ आं दिनै नोंसिनि गेजेराव बुंखाबाय ओमफ्राय बावहाय गोबांसे बाथ्रा रायलायखाबाय मानोना बावहाय जायफोरनाखि फरायसाफोर दं नङा होमबा बेनि सायावबो रायलायनाय जादों इभेन जायफोरनाखि फरायसाफोरा दिनै इउटुब चेनेल खुलि जेनेबा फरायनायखौ नागारनागिरबाय स' बिदि जानो नाङा होनना बुंदों बाव बिदि जानो नाङा नोङो फरायनायजोंबो लांफाबाय था प्लास इउटुबावबो नों फै इउटुबाव माने पार्ट टाइम हिसाबै नों खामानि माव नङा होमबा इउटुबाव नों पार्ट टाइम हिसाबै खामानि माव ओमफ्राय नोङो नोंनि फरायनायखौबो लांफाबाय था नङाबा दिनै जों आथिखालाव माखासे लाइमोनफोरखौ नुनो मोनदों आरोना बिथांमोना इउटुबाव बिराद फैदों बाट फरायनायाव बारा गोसो होआ जादों बेबायदि नङा दे आं आखाइ खबजोनाबा नोंसोरखौ बुंगोन अननानै प्लिज फरायनायखौ लांगोर ना फरायनायखौ लांगोन बिनि उनाव नोंसोर इउटुबाव फै बादा गैया बाहाय बुंनांगौ आं बुंखायो जायफोरनाखि नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामजानो लुगैयो आंखौ कमेन्टआव हर कमेन्टआव हरबानो आं बेनि चेनेलखौ आं अट'मेटिक आं साबस्क्राइब खालामखायो दे आंना माने गोसोआ बेबायदि नङा आं गासैनिबो बर'फोरनि जेसेबांनाखि इउटुबार दिनैसिम आं जा मोन्दों आं बेखौ साबस्क्राइब खालामना लागासिनो दङ मिथिबायना आंनाव दिनै 3 जिमेल एकाउन्ट दङ बे 3 जिमेल एकाउन्टजोंबो आं साबस्क्राइब खालामनानै लायो आं दिनै नोंसोरनो स्पस्ट खिन्थाखाबाय स' गोनो गोथो गैला निसय नङा होमबा नोंथांमोना दिनै क्लेरिफिकेसन जाबाय मानोना बर'नि गेजेराव बेयो मोनसे जारिमिनारि सान जानानै थाबाय दे दाखालि जे 5 जुन खालि रङियायाव मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव जेनाखि गासैबो बर' इउटुबारफोरनि गेजेराव लोगो हमलायलायनाय बे हाबाफारिया सारा बुहुमाव बर' माहारिनि गेजेराव इउटुबारफोरनि गेजेराव मोनसे जारिमिनारि सान जानानै थासिगोन बे 100% बे जारिमिनारि सान खुनु बिनि सिगां आरो मालाबाबो जाफेराखैमोन स' आं बिराद गोजोननाय मोन्दों आं दिनै बेवहाय जायफोरखौ माने आङो इउटुबावल' नुबाय थायोमोन फेस टु फेस लोगो मोनलायाखैमोन जेरै आं बुंगोन मा होननानै बुङो फंबाय प्रान्जल नार्जारिखौ आं खुनु बेला आङो मोगथाङाव लोगो मोनफेराखैमोन आङो बे प्रग्रामाव लोगो मोनलायनाय जाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव जेनेबा बिनानाव मिथिंगा नार्जारि जायखौ जों मिथि नार्जारि होननानै बुङो फिल्मनि एक्ट्रिस बिथांखौबो जों लोगो मोनलायबाय बेजोंबो जों सेल्फि लानो मोनबाय बे माखासे बाथ्रा मिथिनो मोनबाय जायखौ जों इउटुबावसो नुयोमोन फेस टु फेस नामा दा नुबाय आरो जों लोगो मोनबाय बिनानाव गेमस्रिखौबो जों लोगो मोनबाय बिथाङाबो सासे एक्ट्रिस आरो इउटुबारबो स' बिथांखौबो जों खुनु बेला लोगो मोनाखैमोन मोगथाङाव जों दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों जों लोगो मोनलायबाय गोबां बाथ्राबो शेयार खालामबाय लोगोसे फंबाय मेहेर औवारिखौ आं बाव लोगो मोनबाय जायखौ आं इउटुबावसो नुबाय थायोमोन बाट दिनै आं बे प्रग्रामनि गेजेरजों लोगो मोनलायबाय आरो बिदिनो गोबां जायखौ बुंनो हाया आरो आं जायफोरनि नामखौ आं लानो हानाय नङा बुहुद आरो जेनिया बिनानावखौ जेनेबा जों लोगो मोनफेरथाराखैमोन जों इउटुबावसो नुबाय थायोमोन जों लोगो मोनबाय आरो स' मिजिंथिबाय नोंथांमोना मिथिनो हाबाय मानोना बे प्रग्रामाव जोङो मिसआन्डारस्टेन्डिं जालायनाङा सोरखौबा जों दाय होलायनाङा सोरखौबा सिउ होलायनाङा दे आरो बे प्रग्रामावहाय जायफोरनाखि थांनो हायाखै बिथांमोनखौ रावखौबो गाज्रि मोनाखै मिथिबायना खारन सोरहाबा बिराद उसुबिदा जायो सोरहाबा देहा प्रब्लेम जायो सोरबा न'खराव प्रब्लेम जायो सोरबा बहाबा गोनांसिन खामानि थायो स' बाहाय थांनांगौ जानानै फैयो स' बेनिखायनो बेहायबो रावखौबो रायखोमानायबो जायाखै आरो रावनिबो सायाव दुखु मोनाखै मानोना बिथांमोनखौबो माने क'पारेसन दङ होननानैसो बेवहाय बयखौबो बोजबनानै लादों आरो बेवहाय नैबे बाथ्राखौ मोनसे रायलायदों आरोना ओरैबायदि जायोना बेखौ माने गावजों गाव थुलुंगा होलायदों आरोना सोरबा मालाबा माने इउटुबावहाय भिडिअआव माने बिराद गाज्रि कमेन्ट हरोना
कमेन्ट हरो बे दाना बै कमेन्टखौ नायोब्ला मालाबा गोसोआ बोरैबा दुरबल मोनो आरोना दुरबल मोनो आंखौ मानो बिदि होनहरखो नङा होमबा ओमफ्राय गोसोहै आं बिदिबा इउटुबाव फैला नामा स' बेफोरबायदिनो मालाबा नारभास जानो नागिरो दा बेनि खोथाखौबो रायलायदों जेन' गुबुना होनग्राया होनखायो गाज्रिबो कमेन्ट हरो मोजांबो कमेन्ट हरखायो बाहाय जों खुनु रावजों नारभास जालायनो नाङा नोंनि माने फकासआ जुदि नों साक्सेस जानायनि फकास दङबा नों बेनि सायावल' नोजोर होनानै नों खामानिखौ मावथारनांगौ होननानै गावजों गाव माने बाहाय गेदेर इउटुबारफ्रा माने थुलुंगा होलायबाय आरोना बेनि थाखाय आं बुंबाय नोंसोरखौ अननानै जेन' साफ्रोमबो जेन' बिनि सायाव खुनु मिसआन्डारस्टेन्डिं जालायलाया माने पजिटिभ साननो बेखिनिखौनो आं खावलायबाय मिथिबाय नोंथांमोना बे प्रग्रामनि सोमोन्दै 100% मिथिबाय होननानै सो थेंक इउ